खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरनाय बावहरनाय थाबाय। नै दा आङो थास' बिसं सायहांदों आरोना नै मैया बायना लाबोदोंमोन आरो मिस्टारा नै बेखौ थास' बिथ'रि होनोना थास' बिथ'रि जुदि बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै। नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि थास' बिथ'रि सायनायखौ। थास' बिथ'रिजों नाजों जागोन आरो जोंहा दिनै। जोंनि गामिनियासो गोथाव जायो आरोना, फिसा फिसा मा खिलिनाया बेयो बांसिन गोथावसिन जायो आरो गामिनिया माने फोथार बारियाव रज'नाया आरो बेथ' आरो मायाव माबानाय मानिफ्राय खानाय पात्ता गैया। अबेबा गाज्रिनिफ्राय खानायबाबो गाज्रि जायगानिफ्राय खानायबाबो जानांगौ जासिगोन, जानलांसिगोन। आङो नै बिदि माबाखौ बोखारना लादों आरोना। ओरैनोथ' ना गोरानफोरजों बिराद गोथाव जायो आरोना जानो थाखाय, आरो नाफामजोंबो अयथासार गोथाव जायो। दाथ' नाफाम आरो ना गोरानखौ बहा मोनगोन, न'आवबो थांनाय जायाखै। न'आव थांनायबासो मोनबोगौमोन, ओंखायनो नाजोंनो जानोसै आरो। दाथ' थास' बिथ'रि जानायनि सिजन जाबाय आरो थास' बिथ'रि हाग्रानि थास'नि माबायाबो बेदराबो गोथाव जायो आरोना जानो थाखाय। नै बिदिया गोथावसिन जायो आरोना, नै बिदि ओंखारनाया बिथ'राया बेखौसो जायो जोंथ' गामियाव। दाथ' नै बिदि मुहा गिदिर गिदिर, जोंना नै बिदि फिसा फिसाखौसो लायो आरोना। बेयो बिराद बरिया जायो आरो जानो। थास'आ बेसेरा मोनसेबो गारजायानोना मानसिजों। मा होनो थास' आथिंखौबो जायो, थास' बेदरखौबो जायो, थास' बिथ'रिखौबो जाबावो। नै गासैखौबो जाजाजोबो आरोना थास'आ बेसेरा गासैखौबो जाजाजोबथारो थास'आ। आंथ' थास'नि गासिबो पार्टखौनो मोजां मोनजोबो, बेदर, आथिं, बिथ'राइ गासैखौबो बिराद मोजां मोनो आं जानो थाखाय। मानोबा इमान गोथाव मोनथारो आङो थास'नि माबाखौ। सिजेन मोनजायो, दैज्लाङाव बिबार मोनजायो, आथिं मोनजायो, मेसेङाव नै थास' बेदर मोनजायो आरो थास' बिथ'रि मोनजायो। थास'आबो थास' आरो दे सोर खोन्थाजेननायबा ना थास'नि गासैखौबो जाजायो होननानै। आंथ' अयथासार गोथाव मोनो थास'खौ, गासिबो माबाखौनो। नै जाबाय आरोना सायखांबाय, दा सुनोसै, सुनानै संनोसै। नै आखाइयाव गोजा नांजोबलायदों। बिदि नायै मोननैयाल' दांनाय जादों नालाय बेयाव। दा सुनोसै, सुनानै संनोसै आरोना। बिदिब्ला नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ नोंथांमोना, आरो आंनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनो लाइक, शेयार, कमेन्ट खालामना होदो आरोना नोंथांमोना। आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान फैदोंबा अननानै साबस्क्राइब खालामना होदो। नै आं मिक्सियाव गासैखौबो होना लाजोब्बाय आरोना। मिक्सियाव उननो थाखाय सामब्राम गुफुर, बानलु, हाइजें, जिरा, मस्ला गासैखौबो होजोब्बाय आरो दा मिक्सियाव होनोसै आरोना। जाबाय आरोना, जि गोराखा, बरियानो जाखाबाय।
हाबदों साला गन्थंआव दा संनोसै नै पियासखौबो दरसे हाना लाबाय आरोना आङो दा जा संनोसै आरो नाखौथ' अलरेडि एवथ्रमना लाखाबाय आङो दा थास'खौ संग्रोनोसै आरो थावखौ होबाय आरोना थावा दुंबाय नै जोंना दा पियासखौ हरनोसै आरोना नै नै जोंना पियासा जाबाय आरोना दा थास' बिथ'रिखौ हरनोसै नै बेखौ दसे एवथ्रमना लानोसै आरोना आङो दसे थाथ'दो खोबना दोनथ'नानै दसे थानानै हालदै संख्रिखौ होगोन आरोना आङो जाबाय दा हालदै संख्रिखौ होनोसै आरोना आङो दसे खोबथ'नानै मस्ला मस्लिखौ होलायनोसैलाय दा मस्लाखौ होनोसै आरोना आं बानलु गोरानसो होदों आरो मा होनो बानलु गोरानखौ एसे बुरजायैनो होदों आङो जाहाथे मानबाबो थब मोनिनि आरो बानलु गोसाबासो मोजां नांखायो आरोना थास' बिथ'रिफोरखौ एसे रेबबाथाय दै होनोसै आरो नैयाव दै गुदुं माबाना लादों आरोना जानना लादों दै गुदुं होबाथाय माना होननाय खोनादों आरो बेखायनो दै गुदुं फुदुंना लाबाय आङो इयाव नै आंना नाया एवथ्रुमना लाखाबाय आरोना दा होनांसिगौल' आरो गुदुं दांबोबाय दे दसे थानानै दै होनोसै आरोना दै होनोसै आरोना बेखौ दसे ग्लब ग्लब गोदौ होनानै सानानै नाखौ होनोसै आरोना नै मैथा फिथाइखौ होनोसै आरोना मैथा फिथाइसो होगोन आरो जिहेतु थाइगिरा मोजांसिन जायो आरो जोंना दा थाइगिर गैया नालाय मैथा फिथाइखौनो होनोसै आरो होबाय नै दसे थानानै सानोसै आरोना नै दा सानोसै आरोना नै बरियानो गेब्लेखाबाय आरोना नै नैयाव मा होनो ब्रकलिजों आलु आरो ब्रकलिखौ एसेल' होदों आलुआसो बांसिन जाना दं नै हा ब्रकलि अलकबि आरो आलु दंनो आरोना इयाव आंलाय आलु गोजासो सानदोंमोन नै दायो नाखौ होनोसै आरोना नै ना होनोसै बरियानो दसे गोदौबाय थाथोंसै नै आंना ओंख्रिया बरियानो गोदौबाय दं आरोना दसे बावबानो मोनथारसिगोन आरो
एसे आमथा आमथा बानायबावगोन आरोना वा बरियानो आमथा आमथा जाखाबाय नै आंना ओंख्रिया नै बरिया आमथा आमथा जाखाबाय आरोना खांनोसै आरोना आङो बेखौ बरिया नुखाबायना जानो इस नै जोंना मोनबाय आरोना ओंख्रिया दा ओंखाम जानोसै नै बेयो थाइबें ओमफ्राय इयो अलकबि ब्रकलि आलु भाजि इयो माबाया थास' बिथ'रिजों ना बानलु थाइनै ओंखाम ओंखामखौ जानोसै जोंहा दा मोनजोब्बाय आरो दा जानोसै माबायदि जादों जानानै खोन्थानि र' थास'जों नाया माबेबा समाव मानोबो ना थास'आ मानदोंना मानाखै जाना नायनो बरिया गोथाव जादों गोबावजों जादों नालाय गोथावबो मोनदों आरो मानाखैबो आरो नों जाना नायलाय मानदों नामा मानदों मानाखै बरिया गोथाव जादों नै जाखांनानै थोरसि लथा सुलायनोसैलाय आरोना जाखांबाय नालाय हिन्जावफोरनि खामानियाथ' आरो सुनाय संनाय जानायल' जाखांबाय जाखांनानै थोरसि लथाबो सुखांबाय सुखांनानै नै दा माबा जालायनोसैलाय मा होनो जाखांनायनि नै सिलिखा फिथाइ रुनानै फोराननाया बेखौ जानोसै आरोना दा अयथासार गोथाव जाखायो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय गाइस